ब्लाउज सिलायनो नागिरदों नै वाइट कालारनि फेब्रिकआ जोबथ'लायबाय वाइटआ नै जाबा गांसे नै स्लिपखौ देखाय नालाय आखाइखौ नै आखाइयाव थबगां गोनां गानबा जा समायखागोन 32 साइजनि बेनिफ्राय नै जानाय दख'नाया बे देखाय नालाय एसे ब्लुआ बुरा वाइट मार्जिन खादों सिम्पोल आरो ओइ दा ब्लाउज सिलायगासिनो सासे हारसिंनो नै जाबो खागासिनो रोबै खादों क्रिम कालारानो होनो नागिरो बेनिफ्राय नै दख'नाया गांसे सोरनोबा नांगौबा सिम्पोल माबा सिलभार कालारावहाय लेस होदों आरो वाइट लेसनि सिलभार कालारावहाय मोनगोन आरो बेखौ फालिया ओंखारनो दंबावो बेनिफ्राय बियो नै दख'नाया